जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आपडेट लानानै फैदों धामाका मोनसे आपडेट पलिटिक्सनि मोनसे आपडेट इउपिपिएल आरो बिपिएफनि मोनसे आपडेट बिटिसिनि आपडेट आरो आसामनि आपडेट आरो मा जाहैबाय मा सेन्ट्रेलनि आपडेट नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों धामाका मोनसे आपडेट आं होखादों प्रमद बर'नि आं मोनसे पिक्सार होदों बे थाम्बनेइलाव आरो लोगोसे आं होदों हाग्रामा महिलारि सारनिबो आङो नोंथांमोननो फट' होना होखाबाय स' भिडिअखौ नायग्रोजोनि नङा होमबा नायना लाग्रोदो बेनि उनाव आं नोंथांमोनजों डिसकासन खालामनोसै नायग्रो बड'लेण्ड ओनसोलाव जोङो साथाम मेम्बार अफ पार्लियामेन्ट मोननो हादों सानै मेम्बार अफ पार्लियामेन्ट राज्योसभा सासे मेम्बार अफ पार्लियामेन्ट लकसभा जोङो मैया इउपिपिएल हान्जानि मानगोनां आफादगिरि आरो आगुनि जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि नमिनेसनखौहाय मोनथाम हान्जाजों ज' जानानै इउपिपिएल एजिपि आरो एआइइउडिएफ मोनथाम हान्जाजों ज' जानानै जोङो नमिनेसनखौ होदोंमोन मैया दिनै स्क्रुटिनि दिन दङमोन स्क्रुटिनि दिनै जाखांग्रोमोनानो जोंनो जे जायफोर प्रेसाइडिं अफिसार दङमोन बे प्रेसाइडिं अफिसारा खोन्थादों जे जोंहा रावबो कन्टेस्ट गैया कन्टेस्ट गैयैनि थाखाय जोंनि प्रमद बर' बिथाङा आनकन्टेस्ट भाबै दिनै देरहानानै राज्य सभानि सासे एमपि जानो हाबाय होननानै बिथाङा फोरमायहरदों गतिके जोङो दिनै जोबोद रंजादों जोबोद जोङो खुसि जादों आरो जोङो बेखौ बे सानखौ मोनसे सनानि हांखोजों लिरनानै थासिगोन गोदो गोदाय काउन्सिल गैयै समाव आबाद मावना जादोंमोन बै समाव दिल्ली डिसफोरखौ नाङामोन दिनै लामा सामा दालां बानायनाय बिथाङाथ' आगोलाव बुंदोंमोन आं सुबिदाबादिनि जोंनि हान्जाया सुबिदाबादि जोंनो थाखा नांगौ सालायनो दा दिनै थाखा नांगौबा सालायनो थाखाया बबेनिफ्राय फैगोन बड'लेण्डआवथ' मेसिन गैया रिजार्भ बेंक गैया बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो दा दिल्लीयाव मानसि गैयाबा दिसपुराव मानसि गैयाबा बहानिफ्राय थाखा फैसा फान्दा फैनानै सरकार सालायनो दा बेयो रायजो राजाफोरखौ गावनि जि साननाय बेयो रोखा नङैखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन नाङै बाङै खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ फेलकिबाजि खालामनो नागिरो बिनि बादै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा नुखो भिडिअखौ नायनानै माबायदि फिल खालामदों बेवहाय इउपिपिएलनिफ्राय बिथांमोना प्रेसमेन्ट मोनसे होदों बाहाय रंजानायनि दङ मुखुब रंजानायनि बाथ्रा दा मानो थाखाय रंजाखो गोबां मानसिफोरा साननो हागौ मार्चनि 16 तारिखआवसो रायजो सभानि इलेक्सना जागोन आरो 16 तारिखआवनो रिजाल्ट ओंखारगोन अब्ला इलेक्सनानो जायाखै भटखौबा मोनगोन ना मोना एमएलएफ्राबा प्रमद बर'नो भट होगोन ना होआ बिथाङा बोरै रंजालाबायखो माबोरै जाखो गोबां मानसिफ्रा कनफिउजन खिन्थु दहाय जाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां खेल खालामबोदोंबा मिथिखाबाय खारन दाखालि जेनाखि नमिनेसन लाइखौ गथायबाय नङा होमबा आरो बे नमिनेसन लाइखौ गथायखांनायनि उनाव बिथांमोना माबा जायो नङा होमबा स्क्रुटिनि जायो नङा होमबा दा स्क्रुटिनिनि उनाव दिनै बिथांमोना फोरमायबाय जाहैबाय मा प्रमद बर' जायाव कन्टेस्ट खालामदों बेवहाय खुनु रावबो कन्टेस्ट गैला आनकन्टेस्ट बिथाङा बेजों रावबो कन्टेस्ट जायाखिसै बिथाङा मा जाखो गोसो ओरैनो देरहालांखाबाय आरो ओरैनो देरहालांखाबाय आरो बेनो बिश्व मोनसे रेकर्ड बर' हारिनि थाखाय जे दिनैसिम हयथ' जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बेफोरबायदि साथाम बर'नि मोनसे एमपि मोनफेराखै बेनो जाहैबाय मा लकसभायावहाय सासे जयन्त बसुमतारी जायखौ जोङो भट होनानै देरहाहरनांगौ जानानै फैयो जों बेखौ होनना बुङो लकसभा दा लकसभायाव जों सासे मोनबाय जयन्त बसुमतारी सार आरो बेजों लोगोसे जा रायजो सभायाव दङ रोनग्रा नार्जारी सार दङ मानोना बेखौ एमएलएफ्रा स्टेटनि एमएलएफ्रासो भट होनानै दैथायहरो आरोखि रायजो सभानिखौ दा रोनग्रा नार्जारी सारा दं बाहाय आरो दा फिन जों मोनबावबाय प्रमद बर' साराबो दिनै आनकन्टेस्ट माने रावबो बेजों कन्टेस्ट खालामासै आरोखि थारमाने बिथाङा उदाङै थांखाबाय देरहाखाबाय दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव बिराद सरसा सोलिदों जोंनि बिटिसि पलिटिक्सआव बेराफारसे जोङो नुदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि साराबो बुंदों जोंनो सेन्ट्रेलखौ नाङा नङा होमबा जोंनो सेन्ट्रेलखौ नाङा होनना बुंदों जों बिटिसि होनदों होमबा बिथांनो एमपि नाङा नङा होमबा रायजो सभानि एमपि नाङा लकसभानि एमपि नाङा जुदि नांमाराब्ला जों फैबाय थानाय 5 बोसोरनि मदेमारै जों मिथिसिगोन जे बिपिएफआ रायजो सभा आरो लकसभायावहाय केन्डिडेट होगोन ना होआ नङा होमबा दा बाथ्राया ओरैबायदि जायो दिनै
प्रमद बर'आ गोबां मानसिफ्रा बुंदों प्रमद बर' सारा थांनानै रायजो सभायाव एमपि जाहैबाय जाहैनानै बिथाङा मा लाबोनो हागोन गोबां मानसिफ्रा बुंदों जे जोंनि बर'नि गेजेरावनो साथाम एमपि थानायलाय सासे माने मिनिस्टार मोननो थांगासिनो दङ सेन्ट्रेल मिनिस्टार मोननो थांगासिनो दं होननानैबो गोबां मानसिफ्रा पस्ट लिरदों नाथाय बबे एंगेलनिफ्राय बबे क्लुनिफ्राय बबे सर्सनिफ्राय मोननानै बिथांमोनहा बे बाथ्राखौ माने फोरमायनानै होदों बेनिबो खुनु मोनसे थं गैया रोखा मोनसे माबा बिदिन्थिफोर गैया दा जानो हागौ बे मोनसे डिमान्ड थागोन पलिटिकेल हिसाबै डिमान्ड थागोन दा नंगौ एनडिए दा दिनै जों नुबाय इउपिपिएलनिफ्राय बिथांमोनहा बुंदों जे बे नमिनेसन गथायनायावहाय बिथांमोनहा एनडिए एलायन्स हिसाबै बिथांमोनहा होआखै होनदों बिथांमोनहा इउपिपिएल हिसाबैसो होदों एनडिए हिसाबै होआखै दा एनडिए जुदि हिसाबै होआखैब्ला अब्ला बिथांमोनहा इउपिपिएल जोंसो होदों होनबा एनडिएनि केन्डिडेटफ्रा भट होना होआ गोबां बाथ्रा फैदोंमोन नङा होनबा दा भट होब्लाबो होआब्लाबो बिथाङा देरहाखाबाय मानो देरहाखाबाय मानोना बेजों कन्टेस्ट खालामथावथाव रावबो एमएलएफोर ओंखाराखिसै एबा गुबुन दलनिफ्राय ओंखाराखिसै बाथ्राया बे जादों थारमाने आरो दा देराबो बारलांबाय जुदि देरहाथारनायमोनब्ला हयथ' जोंनि रिजनेलनिफ्रायनो आरो सोरबा हयथ' बेखौ माने कन्टेस्ट खालामनो हागौमोन दा नंगौ जोंनो सेन्ट्रेलनिफ्राय लानानै स्टेटनिफ्राय लानानै बिटिसिसिम जोंनि दैदेनगिरिफोर नांगौ जोंनो मिनिस्टारफोर नांगौ जोंनो मन्थ्रिफोर नांगौ खारन बै सेन्ट्रेलाव थानाय मिनिस्टारफ्रा मन्थ्रिफ्रा सेन्ट्रेलनिफ्राय बिथांमोना प्रेसार खालामगोन जे बिटिसिआव ओरैबायदि बाजेट हरनांगौ बिटिसिआव ओरैबायदि माखासे पेकेजफोर हरनांगौ जाय पेकेजफोरखौ मोनोबा बिटिसिखौ फुलफिलि आबुङै नायनो हागोन बिटिसिआव थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरखौ लानानै इउनाइटेडलि खामानि मावनो हागोन आरो जौगानायनि खामानिफोरखौ मावनो हागोन बे बाथ्राखौ मावनो हायो लोगोसे जोंनि स्टेटआव थाखाबाय स्टेटआवबो थाबाय जों दा नों स्टेटआवबो दङ जोंना इउपिपिएलनि एमएलएफोर दङ आरो बिपिएफनि एमएलएफोर दङ नङा होमबा आरो बिनि गेजेराव जा मन्थ्रि सानै दङ उरखाव गोरा ब्रह्म सार थाबाय ओमफ्राय सरन बर' नामा सासे बिथांमोना थाबाय दा बिथांमोनाबो बिटिसिआव मा नांगौ मा नाङा बिनि माने अभाब अभिजगखौ बिथांमोनहा माने जेब्लानाखि एसेम्बलि जायो एसेम्बलि सिजनाव बिथांमोनहा फ्रेस खालामगोन आरो बुंगोन जे जोंनो ओरैबायदि पेकेज नांगौ ओरैबायदि नांगौ आरो बेखौ जोंनो हरनांगौ दा जुदि जोङो मिनिस्टार मोनबाय बा जों एमएलए जानो हाबाय बा जों एमपि जाबाय बा जों इएमआनो जाबाय जुदि जोङो बुङा सोरथो नोंनो थुसोमनानै होगोन रावबोथ' होआ दिनैसिमबो रेकर्डआव गैया जे नों बुङाब्लानो नोंनो माने माबा मोनसे नोंनि जेंनाया जोबनाय दा बेनिखायनो दिनैनि थारिखआव आं बुंगोन दिनै एमएलए इलेक्सना खाथियाव फैनायखाय पलिटिकेलि माखासे दैदेनगिरिफ्रा माने गोबां बाथ्राफोरखौ दिनै बुंलादों नाथाय बै बाथ्राफ्रा फ्राय नोङो 100आव जों बुंनांगोन 100आव बियो फ्राय 5% 10%ल' बे सैथो बाथ्रा आरो बाखि माखासेया सैथो बाथ्रा नङा दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनहा हाई लेभेलाव दैदेनगिरिफ्रा जि गावजों गाव मा बुंलायदों हाग्रामाया प्रमद बर' सारखौ मा बुंदों प्रमद बर' सारा हाग्रामा सारखौ मा बुंदों बेफोरखौ जों माथा मारि नाङा माने जों राष्ट्र लेभेलाव थाग्रा हिसाबै जों सोरबा सासेनो जों भटखौ होखानांगौ होगोन आरो नोंथाङाबो नोंथांनि माबाजों नायबिजिरनानै नोंनि गोसोजों मोनदांनानै नायफामनानै साननानै थारैनो बबे मोनसे हान्जाखौ माने भट होनानै जुदि एमएलए जोंनि बिटिसिनिफ्राय मोनबा समस्तिनिफ्राय भट होनानै देरहाहोनानै बेखौ एमएलए खालामहोनो हायो आरो बै एमएलएआ जोंनि थाखाय खामानि मावो जों बिनि थाखायसो जों मानसिफोरखौ केन्डिडेटफोरखौ जों सायख'नानै भटखौ होनांगोन जों बयबो भट होग्राखा नङा होमबा नोंथाङाबो सोरबा सासेनो होगोन आंबो सोरबा सासेनो होगोन दा बे हिसाबै दिनैनि थारिखआव दिनै जेनेबा हाग्रामा मोनोरे मुंसे बुंदों दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मुंसे बुंदों बे आलादा बाथ्रा ओंखायनो आं बुंदों जोंनो सेन्ट्रेल लेभेलावबो जोंनो मिनिस्टार नांगौ आरो जोंनो जेनेबा जोंनो एमपि नांगौ एमपिनिफ्राय आरो जों मिनिस्टार होनो हायोबा मोजां नङा होमबा आरो ओरैहाय जेनेबा जों स्टेटआवबो जोंनो मन्थ्रि नांगौ मन्थ्रि मोननांगौ आरो बेजों लोगोसे जेनेबा बिटिसि थाखाबाय दा बेनिखायनो बाजेटआ सोर हरगोन सेन्ट्रेलनिफ्राय हरगोन सेन्ट्रेलनिफ्रायसो बिटिसिआव हरगोन आरो स्टेटनिफ्रायबो बिटिसिआव होगोन दा जुदि जोंहा गोजौआवनो जोङो सेन्ट्रेलाव जुदि जोंहा मानसि गैयाबा लकसभा आरो रायजो सभायाव मानसि गैयाब्ला जोंनि बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्ड आरो माने एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानि मावनायखौ सोर मावगोन सोर प्रेसार होगोन जुदि नोंहा एमपिआनो गैयाबा सदनाव जुदि नोंहा एमपिआनो गैयाबा सोर प्रेसार होगोन थ' जों बेखौ बुजिनांगोन थ' गतिके जोंनो मानसिखौ नांगोन
जेनेबा दा जों नुबाय गावनि टार्म थानाय समाव जयन्त बसुमतारी सार रोनग्रा नार्जारी सार प्रमद बर' सारमोना बिथांमोना एमपि जानानै माबायदि खामानि मावो नोंथांमोनाबो नुगोनथ' बिथांमोना मा फान्ड लाबोनो हागोन माबायदि प्रेसार होनो हागोन जे बिटिसि आरो बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय आरो बा बिनि थाखाय बिटिसि एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ बेस खालामनानै बिटिसिआव पेकेजखौ माबायदि पेकेज हरहोनो हागोन आरो बिनि खामानिखौ मावहोनो हागोन जों बेखौबो नुनो थांगासिनो नङा होमबा दा गथिखे जोंनि एमएलएबो नांगौ जोंनि एमपिबो नांगौ जोंनि इएमबो नांगौ आरो जोंनो ससियेल वार्कार नांगौ नङा होमबा जों गासैबो मानसिफ्रानो जों जुदि पलिटिकेलाव इनभल्भ जाजोबनानै थाबाबो बोरै जानो जोंना माखासे ससियेल एक्टिभिटिसफोर थालांगोन ना समाजारि माखासे एक्टिभिटिसफोर थालांगोन बे समाजारि एक्टिभिटिसफोरखौ जोङो जुदि जों मावफुंनांगौबा जोंनि समाजाव जों गोग्गो लाबोनांगौबा जोङो सोलोंथाइ बिथिङाव आबादारि बिथिङाव समाजखान्थि बिथिङाव जोङो जुदि जौगानाय खामानि मावनांगौबा जोङो पलिटिक्सनि अनगायैबो राजखान्थिनि अनगायैबो जोङो समाजखान्थियाव जों खामानि मावनो नाजानांगोन आरो थानांगोन गासिबो जों पलिटिकेलाव जों बारसोमजोबोब्ला जों बोरै जागोन थ' बिनिखाय आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट जोंनि बिटिसिनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बिपिआनो जा इउपिपिआनो जा नोंथांमोना जाय जेंखि थाया आंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु नोंथांमोना जेब्लानाखि इलेक्सन समाव जेन' भटआ मोनसे नस्थ' जाया बेनि थाखाय नोंथांमोना साननानै मोजां भट होनानै मोजां बिजाथियाव देरहाहरो बे आंनिफ्राय आपिल खालामबाय खिन्थु जोंनो आं बुंगोन जोबनायाव जे जोंनो एमपिबो नांगौ एमएलएबो नांगौ जोंनो इएमबो नांगौ अब्लासो जोंनि बिटिसिआव जों फान्डफोरखौ माने बिख'नानै लाबोनो हागोन आरो मालाय बेखिनि थेंक इउ